सम संसार जानायाव थाइगिरगुरि आरो 1 नं फाबुआजरा गामिनि लामाया दिनै मावफुंजानो थांगासिनो दङ। लामा जागोनखौ लानानै रायजो राजाफोरनि मोखाङाव खुसिखौ नुनो मोनदों। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय फाबुआजरा ओनसोलनि सिङाव थानाय दरनै गामिनि थांलाय फैलाय हान्थामेला खालामग्रा गामिनि लामाया दिनै बिटिआर सरकारनि मददजों मावफुंजानो थांगासिनो दङ। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोबाव सम बे ओनसोलाव संसार जादोंब्लाबो जोंनि गामिनि लामा जाम्फैफोरखौ सरकार सासेयावबो मावफुंनानै होबोआखैमोन होननानै आथिखालनि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। बे लामा जाम्फैफोरखौ मावफुंनानै होसिगोनखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरा लोगोसे फोरमायना होबावदों दि जोंनि बे गामिनि थांलाय फैलाय हान्थामेला खालामग्रा गामिनि लामाया गारि मटर गंसेबो हाबजायै मोनसे अबस्था लामामोन आरो अखा हाब्ला थाबाय जायो, हाब्रु दैब्रु जायो। लोगोसे जाम्फैनि थांलाय फैलाय खालामग्रा दैफोराबो बोसोरै बोसोर खुरखाबाय थानानै थाबाय जायै मोनसे थासारिजों भुगिनांबाय थायोमोन होननानै फोरमायदों रायजो राजाफोरा खौरांनि गेजेरजों। दिनैनि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियावनो ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे सानसुमै बिथांमोनहाबो बाहागो लायो। लोगोसे देबोरगाव ब्लक TCCLCनि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारि बिथांजों लोगोसे बिसमुरि BCDCनि मासिगिरि सानसुला बसुमतारी बिथांमोनहा बिसमुरि BCDC क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय थामहिनबा देबोरगाव 10 नं देबोरगाव TCCLनि सिङाव थानाय बे BCDCआव दिनैहाय पिपुल्स प्लेन बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे फ्लेगशिप प्रग्रामनि गुबुन मोनसे प्रग्राम बेखौ बिथि खालामनानै जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि गेजेरजों MGM रेगा जि मोनसे MGM रेगा सेन्ट्रेल जि गभर्नमेन्टनि जि प्रग्राम दं बेनि गेजेरजों दिनैहाय अल वेदार मोनसे लामा बे लामाखौ गायसननाय बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ नुजाथिफैनो जि खाबु होदों बेनि थाखाय आं बिसमुरि BCDCनि गासै साफ्रोमबो मासिगिरिजों लोगोसे मेम्बार रायजो राजाखौ साबायखर होदों। दा दिनैहाय बे बाथ्राखौ जोङो बुंथारनांगोन जे जोंनो कमिसनारनिफ्राय मोनसे निर्देश हरदों जे मोनफ्रोमबो BCDCआव 20था स्किमनि अनगा बेनि बांसिन खामानि मावनो कन्टिनिउ खामानि मावनो हाया होननानै। दा जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थामहिनबा जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव मोनफ्रोमबो BCDCआवनो 20थानि बारा स्किमफ्रा BCDCफ्राव मावजागासिनो दं। दा जोङो बावहाय टेकनिकेल लाइनजों जोङो माबा खालामोब्ला बेयाव गोदान मोनसे स्किम हमनानै खामानि मावनो हाया। खिन्थु जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सारनि जि नाजानाय जि फ्लेगशिप प्रग्रामनि गेजेरजों दिनैहाय गासै सोरखारि अफिसियेलजों बिथांमोनहा गोजौ लेभेलाव सावरायलायनायनि गेजेरजों दिनै जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो BCDCआवनो मोनसे पिपुल्स प्लेन बे फ्लेगशिप प्रग्रामनि जे जागायजेननाय बे जागायजेननायखौ MGM रेगानि गेजेरजों जागायजेननायखौ जोङो अफिसियेल लेभेलनिफ्राय मोननो हादों आरो बेबायदियैनो दिनैहाय ब्लकनिफ्राय बेयो एप्रुभ जानानै फैनाय लोगो लोगो ब्लकआ बेखौ दिनैहाय BCDCआ बिदिनो जेराव थिखानानै होनाय मोनसे स्किममोन बे थिखानानै होनाय जायगायाव खामानि मावनो हानायनि खाबु मोननाय जाहैदों। दा बे लामायाथ' जोबोरैनो दरखार लामा बे गामिनि थांलाय फैलाय हान्थामेलानि मोनसे हान्थामेलानि मोनसे बाहायफ्लायजाबाय थानाय रायजो राजाफोरनि बाहायफ्लायजाबाय थानाय मोनसे लामा खुब दरखार। आगोलनिफ्रायनो बे लामाखौ रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामबाय थादोंमोन
नाथाय आंनि सिगाङावबो डिमान्ड खालामदोंमोन बेयाव आरो बान्दोबो दं बे लामायानो बान्दोबो मोननै खामानियाव बेयो होगोन मोनसेया थाबायनायनि थांलाय फैलाय हान्था मेलानि मोनसेया बान्दो होनानै दै जोंनि गायग्रा हायाव जगायनायनि जि खाबु बे मोननै खाबुखौबो नैबे जोंनि जे पिपुल्स अफ पिपुल्स प्लेननि गेजेरजों MGMरेगानि गेजेरजों जों जि बानायनो लानाय जि लामा बे लामाया रायजोफोरनो सुबिदा होगोन होननानै जोङो मिजिंथिदों। आच्चा जोंनि 1 नं आरो फाबुवा जरा मोननै गामिजों नांथाबनानै दा जोङो सिगाङाव बान्दो आरो लोगोसे जाम्फैमोन खोब हाब्रु आरो खस्थ' जोङो मोननै गामिया खस्थ' मोनदोंमोन। दाथ' जोङो MGNरेगा मोनसे बान्दोजों लोगोसे आरो लामा जोंनि 1 नं आरो फाबुवा जराया मोननाय जाहैबाय आरो सोनाबजों मोनसे कालुगाव हयथ' हाइरड थ्रु मोनसे मोजां लामा गुवार बे लामाखौ जोंनि ओनसोलारियाव मोननाय जाबाय आरो मावगासिनो दं। सिगां समाव माबायदि लामा दा सिगाङावथ' दालां खोब खस्थ'मोन। दा बेफोर खामानिया जाफुङोबा जोंनि रायजो राजाया मोजाङाव फैगोन आरो रायजोनि थाखाय बेफोरो गोनां मानोना जोंहा बेराफारसे गायनांगौनि थाखायबो दै नांगौ खेथि मावनो दा दैजों लोगोसे जोङो लामाखौबो मोननाय जाबाय। दा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बयबो गामि दरनैनि रायजोआ गोरोबलायनानै जोङो बेफोर लामाखौ मावनानै लानाया जोंनि थाखाय मोजां होननानै आं बेखौ साननानै आंनि बिबुंथिखौ आं बाहायनो फोजोबथ'नाय जाबाय। इउपिपिएल सरखार मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम मा बुंनो सानो नोंथाङा? दा दानि सोलिफुबाय थानाय सरखार दा बिथां सरखारा माने मोजां खामानिखौनो जोंनि रायजो राजानो लामाखौ मावनानै होनो आखायाव लादों हिसाबै जोंनि रायजो राजाया मोजांखौनो मोनदों। माने लामाजों लोगोसे जाम्फै गायनाय खेथि बाथि मावनानै जानाय गोनां दा बे लामानि थाखायनो जोंहा जाम्फैयाबो सुबिदा जागोन बेखौ रायजो राजाफोरनि सायाव आं बे खोथाखौ बुंनानै आरो जानायनि थाखाय आङो माने गोजोननाय मोनदों। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खार गामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासनोग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्क'पी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारर सुपारिनटेन्डेन्ट डक्टर CK दैमारीয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁৱৰ ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ
লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।